빌라코로 나이는 나쁘겠다. 빌라코도 누구에 나와요? 빌라코로 나이는 나쁜 애가 뭐한다 시골. 뭐한데 빌라코로 나이는 애가. 왜 당대로 삼이지? 지금 알아? 이거 드리고 나면. 다음 4등 배워야지 시방도 같이 이 비피들 그런 거 잡는 나의 필드. 당간이 이 비피니잖아는 예시 그 말에 앞에 고만을 그냥 보여요. 그러지 않았니? 법을 내는 Jalan-jalan kamu, lagu pun semua jalan kamu jauh dengan kamu. Engkau menang kesasi ekor mulai dengan kamu. Engkau di kamu jen sasi ekor mulai menjadi piape. Yogi di sasi dibagi di mulai se. Engkau menikah cuma menjadi piape. Rasanjian dari sasi dibagi di mulai se. Engkau mengenai lain-lain itu, ini rasanji semua di bisa bukti semua desa, engkau mengenai lain-lain. Tapi bagaimana bunda bibi kebang macam bunda berkaya, berpilih yang formal saya mana rasanji pinang gula, dalam boleh suatu nanti. Tapi lalu mana, dengan ada perang Bulog, Moskow, Boswai di mari. Ini kebang orang ini prabu, negara ini bisa bersiap, UPP ini jalan karena UPP ini jalan kawan mau. Mana semua orang ini prabu diri dinau, menjadi hisap kalam deh, dasar tangko kalam deh, desotro besar bibiba bibisiau, सरकार सालायनानै बे सत्र बोसोरनि गेजेराव जोंनि हारिमुखौ फेहेरनांगौ फोजौनांगौनि थाखाय मा खामानि मावखो जोंनि महरगिरिफोरखौ गायसननांगौनि थाखाय थांनानै थानायनि राहा होनांगौनि थाखाय मा मावबोखो जों महरगिरिफ्राबो दिनै मोनसे हिसाब खिथाब दाजाबदानखौ खालामदों जोंथ' बुंबोबाय थादोंमोन जे जोंनि महरगिरिफोरखौ जुदि मेथाइ रोजाबनाय मोसानाय एक्टिं खालामनायखौ थांना थानायनि राहा हिसाबै जुदि होनो हायाब्ला जोङो जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनो हानाय नङा जोङो जोंनि हारिमुखौ फेहेरनो हानाय नङा होननानै जोङो गले गले बुंबोबाय थादों बेखायनो जों दिनै नुनो मोनबाय जे जोंनि गेजेराव दिनै खेराइ मोसाग्राया गोमालांबाय बागुरुम्बा मोसानाया गोमालांबाय खाम दामग्रा सिफुं दामग्रा सेरजा दामग्रा मानसि नागिरनानै मोनलिया दा बिनि थाखायनो जों बुंबोबाय थादोंमोन जे बिथांमोनखौ थांना थानायनि राहाखौ जोंहा जिहेतु डिपार्टमेन्ट दं हिसाबै दा नोंथांमोना बिटिसिनिफ्राय होनांगौ होननानै जों बुंबोबाय थादोंमोन खिन्थु बे गोलाव 17 बोसोराव डिपार्टमेन्ट थासेयावबो सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्ट थासेयावबो बिटिएफ सरकारा खुनु जोंनि दङ जोंनि हारिमु आफादनि सुबुंफोर बिथांमोना दिनै मोनसे आरटिआइ खालामदों बे सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ बे 17 बोसोराव माथो खालाममारखो बे बिटिएफ सरकारा होननानै जोङो आरटिआइ खालामदों 2015 सननिफ्राय 2020 सननि गेजेराव माने थांनाय लास्ट 5 इयार्स जों आरटिआइ खालामनानै नायनायनि उनाव नुबाय ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि लाजिनांथाव दा जोंनियाव मोनसे गोलाव लिस्ट दङ गोलाव मोनसे रिपर्ट दं जोंनियाव आरटिआइ खालामनानै नायनायनि उनावहाय मोननाय ओरैबायदि दुखुनांथाव बे 5 बोसोराव सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ माबा इएमनि पिए बिथाङा गावनि हिन्जावनि नामाव बे 5 बोसोराव खेबबा 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख सिनेमा दिहुननायनि नामाव फैसा दिहुननानै जाबाय दा बिनि उनाव नुबावबाय जायफोरनो सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ दिहुनदों बिनि उनाव जों नायबावबा नुबाय जायफ्रा लादों 5 लाख 6 लाख 7 लाख थाखा जों बिसोरखौ रावखौबो सिनायनो हाया रावबो सिनेमा बानायग्रा नङा रावबो कालचारनि मानसि नङा हारिमुजों रावबो सोमोन्दो गैया दा नायबिजिरनायनि उनाव नुबाय जोङो सोरबा बिटिएफनि नेतानि बाय बाहागि सोरबा इएमनि बाय बाहागि सोरबा पिएनि बाय बाहागि आरो बेबायदिनो
सोरबा BTC सेक्रेटारियाव मावनाय खेरानि सुबिदाफ्रा बे सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ कुनु सिस्टेम गैयालासिनो राननानै जाजोबदों। दा बेखायनो जोङो बाध्य जादों, सिन्था खालामनो गोनां जादों। मोननो हायो बे खोथाखौ सिन्था खालामनानै दिनै गोबां महरगिरिफ्रा UPPL हान्जानि जानानै सोलायनांगौनि सार्थआव खामानि मावगासिनो दं। बिनि अनगायै जोङो साफा सानै आर्टिस्टफोरखौ नुदों BPMनि जानायबो खोथा बुंनाय, BPMनि मिटिंफ्राव थांनाय। दा खोथाया जाहैबाय मा, दिनै जायफोर आर्टिस्टआ, जायफोर महरगिरिफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हादों, मोजाङै बुजिनो हादों, बिथांमोनानो दिनै परिबर्तननि थाखाय UPPLजों दं। आरो दिनैनि दिनाव जायफ्रा टेम्परारि नैबे बिसायख'थियाव गरसे गरनै फैसानि थाखाय सिन्था खालामगासिनो दं, बिथांमोना दिनै BPMनि जानानै खोथा बुंदों, BPMनि मिटिङाव थांदों। मानोना BPMनि मिटिङाव थाङोब्ला बै आर्टिस्टफ्रा जोंनि महरगिरिफोरनो 10,000 15,000 होयो मोनसे मिटिङाव। खिन्थु जायफ्रा मोजां सिन्था खालामदों, जायफ्रा मोजां खोथाखौ बुजिनानै मोनदों, दिनै बिथांमोना सोलायनायनि थाखाय परिबर्तननि थाखायसो खामानि मावगासिनो दं। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे बिसायख'थियाव गोबां महरगिरिफ्राबो लोब्बा जादों, लोब्बा जानो बाध्य जादों सोलायथारनांगौनि सार्थआव। मानोना दिनै दुलाराय BTCआवनो गासै हारि माहारिया मोनसे सोलायनायखौ लुबैदों, परिबर्तनखौ लुबैदों। आरो बे परिबर्तननि धोआनो दिनै BTCआव बारगासिनो दङ। बे परिबर्तननि धोखौ दिनैनि दिनाव रावबो हमथानो हालिया। आरो बे परिबर्तननि धोजोंनो दिनै बे BTRआव एबा जोंनि BTCआव सोलायनाय फैगासिनो दङ, गोदान सरकार फैगासिनो दङ। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, दा नोंथांमोननि जायगानि खोथाखौथ' आं एसे आलादा आलादा শুনবেন যে আপনাদের এই তো সমষ্টিত আমার মুন্সিং ব্রহ্ম আছে, ইন্ডিপেন্ডেন্ট ক্যান্ডিডেট বিপেবর করা আছে আমার রাজু বরাল। কিন্তু এতিয়া আমি দেখা পাইছো আমার যেটো মুন্সিং ব্রহ্ম আর বিপেবর লগত আমি কোনো পার্থক্য দেখা পোৱা নাই। গতিকে আমি দেখিবলৈ পাইছো যে আমার যে রাজু বরাল আছে একেতো বিপেবে বলির কথা বুঝাইছে। बेखायनो बोलिग्रा फांखा बोरमा फांखा बायदिसो बायगासिनो दं राजु बरालखौ। मानोना दिनै मुन्सि ब्रह्मजों मुन्सि ब्रह्म एजन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट, मुन्सि ब्रह्म एजन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट, কিন্তু मुन्सि ब्रह्मर লগত বিজেপিৰ বহু কেন্দ্ৰীয় ডিউটি লৈ লগ লাগি পেলাই মুন্সি ব্ৰহ্মৰ হৈ কাম কৰি আছে। কিন্তু আই ৰাজু বৰালৰ মানে বিজেপিৰ কেন্ডিডেট, কিন্তু একেতো লগত কোনেও কাম কৰা নাই বিজেপিৰ কেন্দ্ৰীয় নেতা হ'ব। গতিকে মই ক'ব বিচাৰিছোঁ ৰাজু বৰালক বলিৰ কথা বুজাইছে। গতিকে নেপালী ভাইসকলক অপমান কৰা হৈছে, নেপালী সম্প্ৰদায়ক অপমান কৰা হৈছে আজিৰ দিনত বিপিএফে। গতিকে ৰাইজসকলক সজাগ হ'বলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। ৰাইজে ৰাজানে কামত दा जायखिजाया दिनै BTCआव जेसेबांखिनि समष्टि दङ दा बेफोर समष्टिफ्राव जोङो गिदिंबाय, बेरायनानै नायबाय। BTCआव थानाय 40टा समष्टिनिनो मोनफ्रोमबो समष्टियावबो 1 नाम्बार समष्टिनिफ्राय लानानै 40 नाम्बार समष्टिसिम जोङो गिदिंबाय। 7 मास जाबाय। गोबां समष्टिफ्राव खेबथाम खेबब्रै खेबबा 10 बारालागै जों थांनानै रायजो राजाफोरजों रायलायबाय, रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ बुजिनो नाजाबाय, रायजो राजाफोरजों मत बिनिमय खालामबाय। गोबां ओनसोलनि गोबां गामिनि परिबेखौ जों दिनै बुजिनानै मोनबाय। आरो नोंथांमोनाबो जुदि खेबसे मोजाङै साननानै नायोब्ला, गावबा गावनि गामियावनो जुदि बिजिरनानै नायोब्ला जों दिनैनि दिनाव नुनो मोनबाय जे दुलाराय BTCआवनो दिनै खमायदों। दुलाराय BTCआवनो जेसेबां स्पेसियेलि जेसेबां जोंनि बर' ओनसोलफोर दङ, बर' गामिफोर दं, दा बेफोर गामिफ्राव जुदि जों नायोब्ला जों दिनैनि दिनाव नुनो मोनदों BPF हिसाबै न'खरब्रै न'खरबा सयगिरि नङाब्ला बिराद गिदिरथार गामि दंबा 10-15 गिरिल'सो रायजो राजा नोंथांमोन। बिनि उनाव गासिबो जेसेबां गिरि दङ, जेसेबां बर'फोर दङ, दा बिनि उनाव बेखायनो जों बुजिनानै मोनबाय दिनैनि दिनाव 80% बर'फ्रानो सोलायनांगौनि सार्थआव, परिबर्तन खालामथारनांगौनि सार्थआव दिनै UPPL दोलो भट होनो थांगासिनो दं। मानोना दिनैनि दिनाव बिबा जाबाय गंसे गोदान मन्दिर, हारसानि परिथक मन्दिर होननानै बुङो। बे मन्दिराव भगवान गैलिया, ओंखायनो बे फुजारिबो गैलिया। जि मन्दिराव फुजारि थाया बेवहाय भगवान थाया, जि मन्दिराव भगवान थाया बेवहाय रावबो भक्तआ थाङा। जि मन्दिराव भक्तबो गैया, भगवानबो गैया, बै मन्दिराव भुत पिशाचासो बासा लायो।
बादालिफ्राबा सालायो आरो एखमबा एखमबा ओंखायनो बे बुद्धिकासफ्रा बोरमा गोसोम जानो लुबैनानै दाउसा फिसा जानो लुबैनानै जोंखौ अरनो नागिरो दिनै मोनायावबो बे नोंथांमोननि समस्यायावबो सोरखौबा सोरखौबा अरनो नागिरदोंमोन आंथ' दहायनो बुंदों मनसिं ब्रह्म आरो बिटिपनि गेजेराव जेबो फाराग गैया नोंथांमोननि समस्यायाव दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जों बयबो दिनैनि दिनाव सांग्रां जानांगौनि सम सफैदों आरो दिनै बयबो सांग्रां जादों मानोना दिनै जोंनि गासै रायजो राजाफ्राबो जेसेबां जाथि जनगोष्ठीफोर दं बिथांमोनाबो मोनसे हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों जे 17 बोसोरनि गेजेरावहाय बिटि बा बिटिसिआव सरकार सालायनानै जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मा खालामखो गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मा मावखो दिनै बे जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मोनसे हिसाब खिथाब खालामदों आरो हिसाब खिथाब खालामनानै बुंबाय बे 17 बोसोराव बिटिबा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ जब कार्डनि मुङाव थगायबोदों न'नि आइडिनि मुङाव जाख्ल'बोदों साख्रिनि मुङाव बिथांमोना बेफार खालामबोदों आरो बे 17 बोसोराव बिटिबा खुनु जोंनि बेकार मानसिफोरखौ हम स्थापन नांगौनि थाखाय जेबो पलिसि लायैनि जाहोनाव दिनै बिटिसिआव 12 लाखनिख्रुइबो बारा बेकारनि अनजिमाया बांबाय दा बेखायनो जों दिनै बयबो सोलायनायनि खोथाखौ बुंदों मानोना जोङो मोनसे समाव गोलाव सम आन्दलन खालामदोंमोन जों बर'फ्रा मानो आन्दलन खालामदोंमोन जोंनि हाग्रा जिं जिं थानाय गामिफोरखौ लानानै गोग्लैसोनाय बर' ओनसोलफोरखौ लानानै जोङो आन्दलन खालामदोंमोन अभियोग होबोदोंमोन दे आसाम सरकारा जोंखौ नायफिनाखै भारत सरकारा जोंखौ नासयनानै दोनदों जोंनि ओनसोलाव दाबो लामा सामा जायाखै जोंनि सोलोंथाइ बेबस्थाया मोजां नङा जोंहा रावनि रैखाथि गैया हारिमुनि धोरोमनि रैखाथि गैया जोंनि थानाय जायगानि जोंहा रैखाथि गैया दा बेखायनो जों थानाय जायगाखौ जोंनि न'खरखौ जोंनो सामलायगोन होननानै जों बर'फ्रा गोलाव सम आन्दलन खालामदोंमोन आरो आन्दलन खालामनायनि उनावहाय जों बिएसि मोनबाय बिनि उनाव बिटिसि मोनबाय बिटिसिखौ दिनै 17 बोसोर सालायबाय किन्तु बे 17 बोसोरनि उनावहाय जों नुबाय जायफोर ओनसोलखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन बै आन्दलनाव जायफोर ओनसोला न' सावजादोंमोन गोबां दुखु खस्थ सहायनांदोंमोन गोबां सुबुङा मुंख्लं जानांदोंमोन जोंनि बिमा माहारिया जिनाहारि खालामजानांदोंमोन बैफोरबायदि ओनसोला बैफोरबायदि गामिया दिनै 17 बोसोरनि उनावबो एखे रोखोमैनो दङ बरन्स बे 17 बोसोरनि उनावहाय जों नुबाय दिनै बिटिसिआव बिपिएफ सरकारा बे 17 बोसोराव जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ नासयबोदों थगायबोदों सोबख'बोदों दिनै जों गोबां ओनसोलाव केम्पिं खालामबाय गुबुन गुबुन समस्थिफ्रावबो केम्पिं खालामबाय केम्पिं खालामनाय समाव रायजोफोरजों रायज्लायनाय समाव जेब्ला जों जब कार्डनि खोथा बुङो अब्ला रायजोफ्रा जोंनो फोरमायदों उदालगुरि जिल्लायाव बेबायदिनो गोबां जादों रायजो राजाफ्रा बुंबाय उदालगुरियावबो जे सारमोन जोंनाव जुदि जब कार्डनि फैसा हाबोब्ला जोंनि चेयारमेन मेम्बारफ्रा जोंखौ बुथुमना लानानै बेंकआव लानानै थाङो आरो 1500 जुदि फैसा हाबदोंब्ला बेंकआव हाबफैनायनि मुङाव जोङो हाजिरा हिसाबै 300 थाखा होनानै 1200 थाखाखौ गावसोरनो लाजोबो होननानै जों बुंदों दा नोंथांमोननि जायगायाव नोंथांमोननि बे ओनसोलाव जादोंना जायाखै मिथिया जोंनि ओनसोलावबो बेबायदिनो जादों जोंनि जायगायावथ' मा जादों जेब्ला फैसाया हाबखांबाय फैसाखौ दिहुनबाय होननानै खोनायोब्ला न' फैनानै सोरनावबा जुदि 1000से हाबदोंबा 700-800 थाखा गावनो लानानै थाङो बिनिफ्राय जुदि सोरबा हरा होननानै बुंब्ला मा होननानै बुङो बे जोंनि जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ एबारनिफ्राय नोंनि एकाउन्टाव फैसा सोला होननानै बुङो दा जोंनियाबो बेखायनो जाम्बा जाम्बि मानसि नालाय बेबायदि नुबाय नालाय ब्लक हगारनाय गावसिनाव आरो मा दङ चेयारमेन मेम्बारफोरनियाव गावसिनावबो जब कार्ड दङ हिनजावनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो जब कार्ड दं बिनिफ्राय मा खालामबावो सोरनिबा नाम होनानै सोरनिबा माने पासपर्टखौ सोरनिबा खर'खौनो सोलायलाबायनानै गावजों दिहुननानै जाबाय थायो फैसाखौ बे बास्टप रायजो राजा नोंथांमोन नोंना दा दिनै बेखायनो जों दिनै गासै बिटिसि बाखिया बयबो बिनिफ्राय उदां जानो लुबैदों बे सोबख'नाय बे नासयनायनिफ्राय जों बयबो उदां जानो लुबैदों आरो बिनिफ्राय उदां जानो लुबैनानै दिनै जोङो सोलायनायनि खोथाखौ बुंदों परिबर्तननि खोथाखौ बुंदों जोङो बैफोर सिस्टेमाव सोलायथारनांगोन होननानै आरो बै सिस्टेमखौ सोलायनो गोनांब्ला दिनै जोंना सरकारानो सोलायनो नांगौ आरो बेबायदिनो आथिखालाव मा खालामबाय दं बिसोरो माबा अरुणोदय स्किम दिनैनिफ्राय 2 मास सिगाङावनो हिमन्त बिश्व शर्माया
स्वयं BPMनि नि केबिनेट मिनिस्टार रिहन दैमारिया मोनसे खोथा बुंदों अरुणोदया जोंनि BTCआव कड अफ कन्डाक्ट जाबाय थानायनि थाखाय दा जेबो खामानि जाफुंनाय नङा बेबायदि खोथा बुंदों खिन्थु BPMनि मानसिफ्रा मा खालामबाय दं जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ थगायबाय दं बे अरुणोदयखौ सोर मोनो जायहा फिसाय थैजाबाय जाय फिसायजों गारलायबाय बा फिसायजों माबा मोनसे जाहोनाव आलादा आलादा थाबाय आरो जायफोर अंगहानि हेन्डिकेप मानसि बैसोरसो बे अरुणोदयखौ मोनो मास मोनसेयाव 830 थाखा आरो जायफ्रा अरुणोदय स्किमनिफ्राय मोननो हाबाय बै मानसिनि न'नि लांगोनायाव साइन बर्ड होगोन साइन बर्ड बै लग' अरुणोदयनि लग' होनानै मोनसे साइन बर्ड होगोन आरो जुदि सोरबाफोर थगायनानै बे अरुणोदय स्किमनि जुदि फैसाखौ लाबाय थादोंब्ला बियो जेलाव थांनांगोन होननानै बुंदों बेखौ आं बुङाखै हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आसाम सरकारा बुंदों किन्तु दिनै मा खालामदों BPMआ बै जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ गावसिनि BCDC अफिसाव नाबा गावसिनि पार्टी अफिसाव लेंबोनानै जायजोंनो मेननो बे अरुणोदयखौ फर्म फिलआप खालामलाबायनांगौ खालि भटनि स्वार्थआव दा रायजो राजाफ्रा बिनिफ्राय सांग्रां जानांगोन नङा होमबा दिनै फिसाय थैजायै मानसियाबो फिसायजों गारलायै मानसियाबो हेन्डिकेप नङै मानसिफोरखौबो लेंहरलाबायदों भटनि स्वार्थआव जों नोंसोरनो खालामनानै होना माबोरै खालामनानै होनो हागोन खालामबायानो जेन'बा आं मा खोथा बुंदों बिसिनि दरखं मोखाङाव लांगोनायाव साइनबर्ड मारिगोन बिस्रा जे अरुणोदयनि फैसा जाबाय दङ अब्ला मिथिया होमबा बिस्रा सोर रान्दि दङ सोर हेन्डिकेप दङ सोर फिसाय थैजानाय दं सोर फिसाय गारजानाय दं गामिनि मानसिया मिथिया होमबा मिथिनायनि उनावहाय जेलाव थांना होमबा बियो दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन BPMआ बेबायदिनो बायदिसिना राहाजों दिनैनि दिनाव जिहेतु दिनै बिथांमोननि सापर्टारा खमायनायनिफ्राय खमायबोबाय दा बेखायनो बायदिसिना जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनायनि पलिसि लाबाय दं दा रायजो राजाफ्रा बेखौ बुजिना लानाय मिथिना लानाया मोजां बिनिफ्राय मा जाबावबाय बै सोरबा CRP ना मा दंनो ब्लक अफिसाव बै सेल्फ हेल्प ग्रुपनि हिनजावफोरखौ नागिरबाय थाग्रा बिसोरबो BPMनि जानानै खामानि मावो BPMनि जानानै खोथा बुङो दाखालि जों थांखांबाय जोंनि जायगायाव ब्लकआव एबारनिफ्राय खेबसे खोनाबावोब्ला बेखौ सासपेन्सन खालामनांगौ होननानै बिथांमोना मा बुङो मिथिबाय एबारलायनो सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजोंसो अंगनवाड़ी साख्रियाबो जागोन सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजोंसो जब कार्डखौबो मोनगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजोंसो रेशन कार्डखौबो मोनगोन आरो जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ BPMनो भट होआ एबार जेसेबांखिनि फैसा जाबोबाय सिगांनिफ्राय गासिबो होफिनजोबनांगोन होनलाबाय जोंनि जायगायाव दा बेबायदि आरो दा बैनिफ्रायबो सांग्रां जाबाय CRP ना मा हांसो मानानै जोंनि जाया थगायबोबाय दं सबखौबो आरोबाव थगायबावनो नागिरदों जोंखौ दा गतिके रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन जोङो दिनै जोंनि भबिष्यतनि थाखायसो बुंदों जोंनि गथ' गथायनि भबिष्यत जोंनि समाजनि भबिष्यतनि थाखायसो जोङो परिबर्तननि खोथाखौ बुंदों दा बेबायदिनो न'नि आइडिनि बेलायावबो दाख्लैबावै खम दावराव खालामबाय BPMफ्रा मा बुंबाय बै आधार कार्डजों लिंक खालामनायखौ BPMनो जाय भट होगोन बिनि आधार कार्डआसो लिंक जागोन बिसोरल' आइडि मोनगोन होननानै बिराद दावराव खालामखांबाय जोंनि जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ किन्तु मोनसे खोथा गोसोआव लाखि रायजो राजा नोंथांमोन बे PMAY न'नि आसनिखौ कुनु BTC सरकारा कुनु BPF सरकारा होनोबो हाया आरो होनोब्ला बेखौ दाननोबो हाया मानोना बे जाबाय भारत सरकारनिसो आसनि बे PMAYआ भारत सरकारनिसो आसनि भारत सरकारा मोनसे खोथाखौ सिन्ता खालामदों जे 2022 सननि गेजेराव जेसेबां गोरिब गुन्द्रा मानसिफोर दं जेसेबां न' गैजायै मानसिफोर दं बिसोर गासिबो न' मोनजोबनांगौ होननानै बुंदों गासिबो न' होजोबगोन होननानै बुंदों 2011 सनाव जोङो सेन्सास खालामदोंमोन इक'नमिक सेन्सास होननानै बुङो नोंसानाव साइकेल दंना गैया नोंसा दंखल दंना गैया नोंसा फायखाना दंना गैया नोंसानि न'आ माबायदि हानि ना इटानि होननानै जोङो सेन्सास खालामदोंमोन 2011 सनाव 10 बोसोरनि उनाव बे सेन्सासखौ खालामो बेखौ इक'नमिक सेन्सास होननानै बुङो बे सेन्सास हिसाबै जोंनि गासैबो न'खरनि लिस्टआ भारत सरकारनि आखायाव दङ बे लिस्ट हिसाबैनो दिनै बे PMAY न'नि आइडिखौ हरो किन्तु देग्लाय मा खालामनो नागिरदों मानोना मोनसे समाव बै BPMनि चेयारमेन मेम्बारफ्रा मा खालामदोंमोन सोरबा बिबारि बसुमतारिनि न'खौ
सोरबा सायारानि बसुमतारिनो लुना हैदोंमोन सोरबा सम्बारुनि न'खौ सोरबा बिस्थिरामनो लुनानै हैदोंमोन सोरबा सुनिरामनि न'खौ लुना होआबालासिनो सियारमेना गावनि दिहुननानै जादोंमोन बेबायदि थगायबाय थादोंमोन दा ओंखायनो देग्लाय मा खालामनो नागिरबाय जाहाथे बेबायदि थगायनो हाया दा बिनि थाखाय मा खालामनो नागिरदों दा जिहेतु जोंनि बयनिबो आखाइ आखाइ इन्टारनेट दंसै बेनि थाखायनो मा खालामनो नागिरदों देग्लाय भारत सरकारा जाहाथे रावखौबो थगायनो हाया बिबारिनि न'खौ मोनबारिनो जाहाथे लुना हैनो हाया बेनि थाखायनो मा खालामनो नागिरबाय बिबारिनि नामजों आधार कार्डजों लिंक खालामना होनो नागिरदों जोंखौ सिनायनानै मोननाय बायदि ओंखायनो आधार कार्ड दिहुननायाव जोंनि आखाइखौबो लाबाय जोंनि मेगनखौबो लाबाय लांना लायाखै लादों दानिया बे आधार कार्डजों बै बिबारि बसुमतारी मोनबारि दैमारिनि नामजों लिंक खालामना होसिगोन बेखौनो आधार कार्ड लिंक होननानै बुंदों मिथिबाय जाहाथे थगायनो हायि बायदि बिनि उनाव जिअ'टेग खालामबावगोन सेटेलाइटजों नायबावगोन बे मानसिया बे जायगानि नंमारगोना नंमारा बेनो नंमारगोना नंमारा बेफोर गासैबो जानायनि उनावसो न'नि आइडिया जाना फैगोन दा बेखौनो बिपिएफफ्रा बे जोंनि जाम्बा जाम्बिखौ थगायलायबाय बिपिएफनो भट होबासो आधार कार्डआ लिंक जागोन बिपिएफनो भट होबासो आइडिया जागोन होननानै जों इउपिपिएलनि मानसिफ्रा खुनुदि बेबायदि बुङाखै जों बुंदों 2022 सननि गेजेराव जेसेबां गोरिब गुन्द्राफोर दं बिसोर गासिबो न' मोनजोबनांगौ होननानै जों बुंदों आरो 2022 सननि गेजेराव जुदि सोरबा गोरिब गुन्द्राया सोरबा मोनथावनाय मानसिया जुदि न'नि आइडिखौ मोननो हायाखिसैब्ला इउपिपिएलआ सरकाराव फैनायनि उनावहाय बड'लेण्ड आवास योजना मुंनि मोनसे स्किमनि गेजेरजों गासैबो जोङो न' आइडि मोननो हायै गोरिब गुन्द्राफोरनो न' लुनानै होनो नागिरदों एखे रोखोमनि रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोङो सोलायनायखौ नांगोन परिबर्तनखौ नांगोन बे जाख'नाय बेबायदि थगायनायनिफ्राय जों दिनै उदां जानो गोनांब्ला दा बेबायदिनो साख्रिनि बेलायावबो खुनुदिन जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा साख्रि मोनाखै साख्रिखौ मोनदों जायफ्रा 10 लाख 12 लाख 15 लाख थाखा होनो हायो बिनि अनगायै रावबो साख्रिखौ मोनाखै जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा साख्रिखौ मोनाखै मानोना जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाया 10 लाख 12 लाख 15 लाख थाखा होनो हाया जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोननो गोनांब्ला गावसोरनि सार्टिफिकेटजोंसो मोननांगोन गावसोरनि मेरिटजोंसो मोननांगोन थाखा फैसाजों नङा खिन्थु बिपिएफनि बे 17 बोसोर सरकार सालायनायाव जाय फैसा होनो हादों जाय 10 लाख होनो हादों जाय 12-15 लाख थाखा होनो हादों बेसो साख्रिखौ मोनदों उइदाउट सिस्टेम जुदि फैसा होयोब्ला नोङो इन्टारभिउखौ होलायनो नाङा दा बेबायदिनो दाखालि नोंथांमोना निश्चय खोनादों 29टा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ साख्रिया केन्सेल जादों दाना सोरमोन बिसोरो नागिरबा जों नुबाय सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि फिसाला सोरबा राजीव ब्रह्म इएमनि बाय बाहागि सोरबा बिपिएफ नेतानि बाय बाहागि फिसाला बिसोर साख्रिखौ लादोंमोन 10 लाख 12 लाख 15 लाख थाखा होनानै उइदाउट इन्टारभिउ जेबो सिस्टेम गैयाबालासिनो जायनि थाखाय बिसोर साख्रिया केन्सेल जाबाय रायजो राजा नोंथांमोन बे 17 बोसोराव बिपिएफआ बेबायदिनो साख्रि होबोबाय दं जायनि थाखाय जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा साख्रि मोननो हायाखै दा जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसा बै एमए पासआ एमएससि पासआ बिएससि पासआ साख्रि मोननो गोनांब्ला बेखायनो जोंनो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ आरो बे सिस्टेमखौ सोलायनो गोनांब्ला दिनै जोंना सरकारानो सोलायनांगोन जाय सिस्टेमनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्राबो साख्रि मोनगोन 90% मोननायाबो इन्टारभिउ लिरदों बिटिसिआव 35% मोननायाबो इन्टारभिउ लिरदों बिटिसिआव दाना रिजाल्टआव सोर पास जायो 90% मोननाया पास जाया सोर पास जायो जाय 35% मोनदों जाय 30% मोनदों बेसोर पास जायो माजों पास जायो सोंनिबानो जाबाय बेसेबां होनायनिफ्रा फैसाखौ 15 लाख होनांगोन दा ओंखायनो मा जाबाय बे जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा ओंखायनो दाना लेखा फरायनो बाबाय जों जुदि होनोब्ला ओइ फंबाय ओइ बाबु फार्स्ट डिभिजन मोननांगौ मोजाङै फराय स्टार मोननांगौ मोजाङै फराय डिस्टिंक्सन मोननांगौ 95% लाखिनांगौ होननानै बुङोब्ला बै जोंनि गथ'फ्रा मा होनना बुङो गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा फरायनानै मा जानोब्ला डिस्टिंक्सन मोननानै मा जानो 90% मोननानै मा जानो बे 90% जों साख्रि मोनालाय फैसाजोंसो मोनो होननानै बै दिल्ली फांखायाव बहाबा खारखानाव जिरायनानै बियावसो लुबैबाय थाग्रा जाबाय देंनायसो दाग्रा जाबाय बै
लासै सोबग्रा जाबाय बेबायदि साननो बायद' खालामदों जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफोरखौ मानोना फरायनानैबो 90% लाखिनानैबो स्टार लाखिनानैबो जुदि साख्रिखौनो मोनाब्ला मानोथो फरायनो होननाय जाबाय दा बेखायनो जों बेफोरनिफ्राय उदां जानो नांगोन जों बेफोरनिफ्राय उदां आरो बेफोरनिफ्राय जों उदां जानो गोनांब्ला जोंना सरकारा सोलायनांगोन सिस्टेमखौ सोलायब्ला जोंना सरकारा सोलायनांगोन हाग्रामा महिलायाथ' मा होननानै बुङो आमार बिटिसि आयेन कानुन নাই আমার বিটিসির কোনো সিস্টেম নাই বিটিসি আদালতে ছুরি থাকে মানায় গিয়ে মানে সামনে যাবে লালু প্রসাদ আদবাও ওই ইনি নমলে এই লালু প্রসাদ আদব এই কোকো আছে কি কইছে লালু প্রসাদ আদবে আলু বিনা জैसा सिंगरा नहीं बनता लालू बिना बिहार में नहीं चलता आलू गैयाबा जे सिंग्राया जाया लालु नङाबा बिहाराबो सोलिया माने दा बेबायदि होनग्राया गावहा बोराय समाव जेलाव जख्लब हाबनानै थायो बिदिया हाग्रामा महिलारि दाङ'रियाव जुदि खालि जेलाव যায় যাতে আমার দম নাই নিজের দম আর নিজে কইছে বিটিসির কোনো আইন কানুন নাই বিটিসির কোনো সিস্টেম নাই এই আন্দাজতে চলি থাকে যদি আন্দাজতে চলি থাকে আমি সরকার গঠন করার পাছত কোনটো ডিপার্টমেন্টত আন্দাজত চলিছে কোনটো ডিপার্টমেন্টত আইন কানুন নমনাকে চলিছে এইবিলাক চাই পেলাই আমি যেন নভোটান আইনে পঠাব আমাক কোনো লাভ নাই নংরা না রাইজোফोर তারপরে গোলাম সব বছর एजुकेशन डिपार्टमेंटखौ खाम्फा बरमायाबो सालायदोंमोन बिटिसिआव दाना बे 17 बोसोरनि गेजेराव जोंनि एजुकेशन डिपार्टमेन्टआ सोलोंथाय अबस्थाया मा जानानै दं जों बेफोरखौ एसे नायहर नोंना रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि सोलोंथाय बेबस्थाया मा जानानै दङ जोंनि गामिनि एलपि स्कुलाव मा जानानै दङ एमइ स्कुलाव मा जानानै दङ जोंनि गथ' गथायफ्रा लेखा रोंदोंना रोङाखै जों दिनै बेखौ बिजिरनायनि सम सफैबाय जोंथ' नुदों बेखायनो जों बुंबोबाय थादोंमोन बिटिसि सरकारखौ फरायसा आफादा थुनलाइ आफादा जायफोर माने बुद्धिजीबी मानसिफोर बिसोर बुंबोबाय थादोंमोन जे जोंना गामि ओनसोलनि सोलोंथाय बेबस्थाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय बेखायनो जोङो गोदान पलिसि लानांसिगोन बिटिसिआव जिहेतु जोंहा एजुकेशन डिपार्टमेन्टआ दं होननानै जों बुंबोबाय थादोंमोन किन्तु बे 17 बोसोराव खाम्फा बरगयारि बे एजुकेशन मिनिस्टारा कुनुदिन सिन्ता खालामफेरासै जे नोंथांमोननि निकासि बायदि ओनसोलाव फैनानै जोंनि सिमला बायदि कक्राबारि बायदि ओनसोलाव फैनानै बे ओनसोलनि गार्जेनफोरखौ लानानै इन्टेलेक्सुवेलफोरखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै मास्टारफोरखौ लानानै थुनलाइ आफादनि मानसिफोरखौ लानानै कुनुदिन सावरायफैयाखिसै कुनुदिन बुजिनो नाजाफैयाखिसै जोंनि सोलोंथाय बेबस्थाया दिनै मा जानानै दङ किन्तु जोंथ' दिनै नुबाय दिनै जों नायोब्ला नुबाय जोंनि सोलोंथाय अबस्थाया ओरैबायदि दुखुनांथाव जोंनि गामि ओनसोलाव जोंनि बै गामि ओनसोलनि एलपि स्कुलाव सोर फरायो बेवहाय जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाया फरायो फरायगोना फराया बेयाव सोरबा मास्टारनि फिसा सोरबा साख्रि आवलानि फिसा सोरबा थाखा गोनां फैसा गोनांनि फिसाफ्रा फराया बेवहाय सोर फरायो जोंनि थेला बोग्रानि फिसा खामला मावग्रानि फिसा ना सारनानै जाग्रानि फिसा नंगौना नङा बैसोरसो फरायो दाना बै एलपि स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा मा जाखो क्लास 5 पास जाखांनायनि उनावबो दिनै जोङो नुबाय बिसोर गावसोरनि नामखौनो लिरनो रोङा कख'आनो क्लियार नङा एबिसिआनो क्लियार नङा मास्टाराबो खेल खालामनो मोनानो 9 नाम्बार मोननायखौ 9 नाम्बार होबाय 8 नाम्बार मोननायखौ 8 नाम्बार होबाय 7 नाम्बार मोननायखौ 7 होबाय बेबायदि लेखा रोङो नामा जोंनि गथ'फ्रा दिनै बे अबस्था दा बेखायनो जों बुंबाय थादोंमोन जोंनो बेफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ जोंनो मास्टार नांगौ जिहेतु जोंहा डिपार्टमेन्ट दं एजुकेशन डिपार्टमेन्ट बे एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि स्कुलफ्राव फिक्सआवबाबो जोंनो सानै मास्टार सोनानै होनांगौ होननानै जोङो बुंबोबाय थादों फरायसा आफादा बुंबोबाय थादों थुनलाइ आफादा बुंबोबाय थादों किन्तु बे 17 बोसोराव बेफोरनि जेबो सिन्ता खालामाखिसै जायनि थाखाय बे 17 बोसोराव 17टा जेनेरेसनाव दिनै ध्वंस जालांदों
दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जोङो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय लाबोनांगोन आरो जों इउपिपि हानजाया बुंगासिनो दङ जोंनि मेनिफेस्ट'आव दङ इस्ताहाराव दङ बिटिसिआव लेखा गोरोंनि हारा 44 जौखोन्दोल' जों बुंदों बेखौ 80% खालामनांगोन 80 जौखोन्दो खालामनांगोन आरो 80 जौखोन्दो खालामनो गोनांब्ला जोङो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय लाबोनांगोन दा बै सिस्टेमखौ सोलायनो गोनांब्ला रायजोफोर जोंना सरकारा सोलायनो नांगोन दा बेखायनो बयबो जायफ्रा मोजां खोथा सिन्ता खालामनो हादों बिथांमोनानो बयबो सोलायनायनि खोथाखौ बुंदों आंथ' दहायनो बुंदों बे बिटिसिआव जेसेबांखिनि समस्थिफोर दं बे समस्थिफ्राव गिदिंबाय गिदिंनायनि उनावहाय जों नुदों दिनैनि दिनावहाय जायफोर इडुकेटेड मानसिफोर जायफोर बुजिनो हानाय मानसिफोर जायफोर मोजां खोथाखौ सिन्ता खालामदों दिनै बिथांमोना गासिबो सोलायनायनि परिबर्तननि खोथाखौनो बुंबाय थादों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन परिबर्तन निश्चित उनियाव राखिब नङारे इउपिपिएल दले सरकार गठन কৰিবলৈ গৈ আছে नोंथांमोननि समस्यायाव गिदिंफैदों सिगाङावबो फैखांबाय आरो गोबां समस्यायाव गिदिंबाय आं दहायनो बुंदों दा गोबां समस्याफ्राव गिदिंनायनि उनाव नुबाय जायफोर एमए पास बिए पास एडुकेटेड मानसिफोर मास्टारफोर प्रफेसारफोर साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफोर बुद्धिजीबी मानसिफोर बिसोरनो गासिबो दिनै परिबर्तन जाथारनांगौनि सोलायथारनांगौनि खोथाखौ बुंदों आरो बे इडुकेटेड मानसिफ्रा साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफ्रा बे सोलायनायनि खोथाखौ दिनै नङा 2014 सनिफ्रायनो बुंबोबाय थादों आरो सोलायनायनि थाखाय बिथांमोना भट होबोबाय थादों किन्तु दिनै 2020 सनाव बै इडुकेटेड मानसिफोर बिए पास एमए पास मास्टार प्रफेसारफोर साननो हनो रोंनाय इडुकेटेड मानसिफोर इन्टेलेक्चुवेल मानसिफोर दिनै बिथांमोना बुंदों जे जोङो सोलायनायनि थाखाय खालि भट होबाय थाबाल' जानाय नंलिया सोलायहोथारनांगौनि सार्थआव जोङो दिनै रायजो राजाफोरखौ खावलायनांसिगोन रायजो राजाफोरखौबो बुंनांसिगोन रायजो राजाफोरखौबो बुजायहैनांसिगोन होननानै दिनै बै इडुकेटेड मानसिफ्रा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा दिनै इउपिपिएल जानानै रायजो राजाफोरखौ खावलायगासिनो दं रायजो राजाफोरखौ बुंबाय दङ बे 40टा समस्यायाव जेसेबां इडुकेटेड मानसिफोर दं दिनै बयबो एखे खोथाखौनो बुंबाय दङ आरो खामानि मावगासिनो दं दा बेखायनो आं बुंगोन रायजो राजा नोंथांमोन जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समस्ति दं बाक्सा जिल्लानि 11टा समस्तियाव बबेबा समस्तियाव खेबथाम खेबब्रै खेबबाहालागै गिदिंबाय रायलायबाय रायजो राजाफोरनि खोथाखौ बुजिनो नाजाबाय दा बिनि उनाव नुबाय दिनै बाक्सा जिल्लायाव 11टा समस्तिनिनो बिटिएफआ गाबोननि दिनाव बबे मोनसे समस्तियाव देरहागोन जों दासिमबो नागिरनानै मोनाखै रायजोखौ किन्तु इउपिपिएल हिसाबै 6टानिफ्राय 7टा समस्तियाव देरहागोना दिनैनि दिनाव बाक्सायाव कनफार्म जानानै दङ नोंथांमोना साननांगौ फैनाय सिगांसो जायोमोन सिगां जायोमोन दे नोंथांमोनानो साननानै नायगौ देरहागोन बिटिएफआ मथंगुरियाव कक्लाबारियाव सालबारियाव मुसलपुराव तिहिरायाव नाग्रिजुलियाव दरंगाजुलियाव ना सुक्लायसेरफाङाव ना बागानपारायाव ना गरेस्वराव ना गयबारियाव दङ देरहागोन गैया जों नागिरनानै मोनाखै किन्तु जों इउपिपिएल हिसाबै गाबोन जुदि भट जायोब्ला 6टानिफ्राय 7टा समस्यायाव देरहागोना कनफार्म जानानै दङ रायजोफोर बेखौ रायजो हमथानो हाया दा बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावबो उदालगुरि जिल्लायाव 10टा समस्ति दङ उदालगुरि जिल्लायाव दं थांबायानो थायो गाबोनबो थांगोन गाबोन समनिया उदालगुरियावनो थाहैगोन सिगाङावबो थांबाय बबेबा समस्यायाव खेबथाम खेबब्रै खेबबालागै आं गिदिंबाय रायजोखौ उदालगुरि समस्तियाव उदालगुरि जिल्लानि गोबां समस्यायाव बिटिएफफ्रा केम्पिंखौनो खालामनो मोनाखै केम्पिं खालामनो होआखै रायजो राजाफ्रा बेखायनो मा खालामदों बे उदालगुरि जिल्लायाव जायफोर एनडिपिफोर बिटिएफजों साफा सानै दंबावो बिसोरबो केम्पिं खालामनो होदों दा उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफ्रा बै एनडिपिफोरखौबो बुंदों जे भाइफोर नोंसोर एबसुजों लोगो नांनानै जेला गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदोंमोन रेल लामा होबथाहैदोंमोन राजा लामा होबथाहैदोंमोन अफिस आदाলত बन्द खालामहैदोंमोन बै समाव जोंखौ बिटिएफनि मानसिफ्रानो बाधा होदोंमोन
미디니 만스라는 önce는 강나요 급하던만 니네는 강보라 비프레디 라스칸키 한 잔이다라는 정말 볼 비정비들은 정말 승승거라이라야 한나는 인디비니 만스를 그렇게 백하는 그 앞에 배안공양이와 냉감나니 시원 무드는 소시얼미디어 프로 나비가 이는 나카리 마사바이 하가마 물라리 살아 당등은 루타 소모시야오 나나마는 하가마 물라리 살아 지자이겨 당의 배자이겨 우리 만시야 공자이 마파이고 이다 그거 티켓 담으는 이렇게 이제 그 팔칸 오시는 난 비는 왜냐면 나온 이제 그 신하는 그러고 나 하가마 살아 정말나 나의 만시도 무슨 바라는 나가 뒷담 작은 dan kali masalah baik sunni bakrade ke bawda bagi ibrai arai masuk siang di baksa dan abiru ta somos tiap tanai 90% borofrane you people hanjani kendi dek sasele haberin sengrago to doktor nilu chorgiare professor be 90% borofrane ka sibu binu podne rakili you people nilu chorgiare binre baki borofurni unalı boyni 그 방신 수공 문지만 하나의 자체다 예배의 소모스야오 무슬림 바이블 나 무슬림 분리는 세벨티 바시나를 맨 니루 chorgiare 보르는 하기 나 보하니베 붙으면 라이제 불고바이 나도 하라마 사라 탕바이 마 칼람느다 그가이네 마 칼람바이 비시나를 손이 풀바움 다리자이 나라이 왜 비티시니 바이제들 나이 바타시 분이베 만실라베스 바시 비티시니 바이제니페 가리라마니 같이 소모스티 로타 소모스티 같이 소모스티하다 이거야 내가 배울 건도 가림 루암 본시 외부 소모스티니베 만시 부tum 나라의 필바이 이시그단 프레마는 비는 마시아다 복라바리 소모스티니베 마는 비는 bagan para somosin beri kasih oleh mana pilih kekayaan makalam baik hajra agale nusuran lana pilih masih lana pilih pilih butuh baik cini sari hajar jense rai jebra bilang sija baik rai jebra bilang sija baik bapa haramnya bilang sija baik itu nari bapa bilang sija termati pakon cakon nukanganai sijengnya dah perlu bisa coba coba Wishamada legalitas tabuk khatmabai wabaran ibekma. Kalau nagir bay, bincang pigraman sura tua tanggal di darfra, dunia hazra ya ber, ribu nagir ya, rau beli darfra hazra hubrea dana. Rau pun nagir na beli dana, raja raja brahma kalam bay bincang sali di penda, di kia mudabat, agrama mulai mudabat. Orang beliau beliau sekarang itu, dah berkhayal mungkin. Orang beliau pun, gaben di dinau ini soal saya, lah satta somos kita beragam itu. Kontan ayah berkerau, kontan. Entah mana sana tu, berkesnya saya itu. Sinaran ini hasil sinaran itu. Sesuatu pada dulu ini dia, lah apa Aku lawan orang mana dia, orang Allah di berbeda orang lain itu. Kita musuh tidak baik, kami uji saja ini Allah pengen. Ada datang pulau pilih lagi tunggu, kalau Allah pengen kita bawa pulau jangan, mulai bodoh pilih ada apa kau hasil, kayak seberang apa saja yang dia salah. Apa yang susah ya tu? Ambil mana lagi bawa sepuluh orang lagi. Kira ini betul apa yang salah tu ada bukan pulau bah. Apa ada bukan pulau salah ni orang masih Nah mana masih Apa yang beri tanda ada nama lagi masih masih lagi. Dengan gambarnya orang itu sudah lagi. Ay sih. Lepas tu lagi. Kau apa lagi? Guru bapa sebaik lagi nanti. Taman ini dijadikan lagi tu. Saya senang jawab hari semua. Ada bukan guru bapa bisa berkasih menawai. Dosa panteran bapa bisa dia suruh berpandang. Ia dosa panteran ada dia suruh berdoa.
아가이니 가시니 라이라이 사리 시리시 의자가 심하지. 그래서 뭐 살려주는 자와 살려주는 자와 나라야 부담으로 미기나야 나게 부담으로 와단다 배 부담으로 밥 샤워하는 자의 마음들은 여자와 아왜 돌아 본다면 되게 소리를 들려줘. 돌아 이가 어이 파가 불러 아이 부담으로 이제 말하다 부담으로 와 라이라이 시는 자가 심하지. 어이 파가 샤워하는 자의 마음들은 라이 이제 말하다 부담으로 와 아가이데이 샤제라오니 난다다 빨리 파다가 샤워하는 자와 애들 마음들은 뼈를 나이나라 아유 파다 만시랑 우리가 리든 다시요 하든 너같은 자를 우리 타시고 라고 그나 그래야 나뭐 지비야 너희 아바 드는 스리도 하이나는 왜니가 와다 부담으로 미쳐라나 요즘 돌 담에 지금 자를 다분하고 다음에 보나다 부담으로 그 수가진 내게 지금 마비티니까 그 바닥이 나빠야 내가 rindu 그거 그분은 나빠야 사하바자 그냥 나니 라야 아무 시카노 농계래 이제 하바자 이야기합니다. 다음에 그 소마이라 본들라 그 사부 도시바이와 도시 피면은다 buy one get one free 난 그게 도시가격 사부 도시바이다 도시를 라브도 아무 상바이 나 미국과 하바 가라가 비나하고 미디 피면 그나이 이바이디 지나 피가 이바이디 안 피가 사바 랑나네 아무 소마이라 판다를 바이 나는 이녀는 비기나 피야 그래 비나하고 하바 가라가 지고가 하바 가라가 비나하고 뭔거나이 팔라자 그나 이게 이난 그시야 만에 바이스 그시야 안 되는 거 다음 가이나는 이제 나오는 거고요. 왜 저는야 왜 키들이 나다 서비제네 그라 왜 사실 이제 좀 비슷한데 서비제네 그런데 다음 그 와이프냐니 다 알아야 보는 나쁜 안 오실라나 기도한 점은 숙지 가라는 거지 따라네 내가 하나님 나와이 내 소모스티아오 미국과 하바 가라방 비난하고 비밀도 하나이 왜 가라방 문제고 그만하면 뭐 시원한다 시원한 나랑 비례 당근을 이런 말고 나다 흔하지 않습니다 나다 기다야 퇴근 강문이다 옆이 나서 있을 다만에 그 방자의 여도에 미친가 봐 얘가 이 미친가 얘가 마바다 결정단 예수마이가 내가 짜로 빨리 시간이 이는 가문이 자기가 사실 시카나분의 그라 성이 자기가 사실이야만 쓴 빨리 시간은 너를 그즈내는 거야 현두바 동아리 하면 나갈 수가 없어 바람이 지금 나래 아직까지 또 동난 거야 어떻게나 우리 체가 많이 갈랑 이 의자야 나라에 들어가자니 방금 안도 없는 사람들이 사람이가 있는 나우리가 이제는 안도 나우리 박사님 그다고 공부할 나 시랑이 그다고 공부한 쓰겠냐 봐 시랑하고 샀다 소모스티용 왜 샀다 소모스티는 시랑하고 이다음 나라 그거에 상관이 샀다고 내라는 상관이 상관이 시랑하고 샀다는 샀다를 소모스티하고 내라는 유비비라 생수이 말이는 방법이요. 능동은 정말 시향인이다 그렇고 보라이사 반입을 그걸 능시력 소이따로 대라는 그 말에 나를 소이따로 대라는 말에 나를 몇 세하고 이러면은 그 쉬지 않은 사람의 마음이 진행이 소이따는 그 삽다대라는 거다. 일단 말하면 이 기분 고가회가 삽격을 대라는 방법이 뭔가 이제 내가 이게 뭔가 그 단어가 너희 아다를 본으로 소나
बे चिराङाव खाम्फा बरगयारिल' देरहादों बिपिएफनिफ्राय बेबो आइथि सानावल' देरहादों आइथि सानाव बेबो मा लाइटसो मोनलायदोंमोन लाइटखौ मोननानै माबा खमथुमलाबायनानै बेफोरबो बे आइथि सानाव जिखुनु दे होनना बुङो बे समाव बारा गोरोंथ' गैया बेबायदिसो देरहादों खाम्फा बरगयारिया आरो बे 2015 सनाव बे खाम्फा बरगयारिनि समस्याव जेसेबां आदिबासि नेपालि मुस्लिमफोर दंमोन बिसोर गासिबो खाम्फानो भट होदोंमोन देग्लाय बे समस्याव खाम्फाजों जोंनि इउपिपिनि केन्डिडेटआ जाबाय बिआर फेरेंगा नामखौ खोनायाखैबा बे बिआर फेरेंगा सार दाना बे बिआर फेरेंगा सारनो बे समस्याव थानाय आदिबासि मुस्लिम नेपालि जेसेबां बिसोरनि नेताफोर दङ बिसोर गासिबो इउपिपिआवसो जगदान खालामजोब्बाय सोलायनांगौनि सार्थआव दा बेखायनो बै आदिबासि नेपालि मुस्लिमफोरनि 70% भटआनो इउपिपिएलनावसो गोग्लैनो थांबाय दङ इउपिपिएलसो होनो थांबाय दङ गतिके खाम्फा बरगयारिया बोरै देरहागोन देग्लाय खुनु दिनावबो देरहाया दा बेखायनो होननाया चिराङाव 7टानिबो 7टा समस्यायाव देरहागोन खाथां जागोन दा बेबायदिनो क'क्राझाराव गाबोन जुदि इलेक्शना जायोब्ला बे क'क्राझारावनो बयनिख्रुइबो बांसिन देरहागोन रायजोफोर क'क्राझाराव 8टा समस्यायाव देरहानो थांबाय दं 12टानि 8टा समस्यायाव क'क्राझाराव देरहागोन इउपिपिएलआ हाग्रामा महिलाया मोननैबो समस्यायाव जेननो थांबाय दं रायजोफोर बे मोननै समस्यायाव गेलेदों कुसुगाव आरो देबोरगावआव देबोरगावआ जाबाय गावनि न'नि समस्ति कुसुगावआ जाबाय बेलेगनि समस्ति कुसुगावखौ दिनैनिफ्राय 1.5 मासआवनो गारनानै फैखायो जानाय नंलालै बेयाव होननानै दा देबोरगावआवबो सोरजों देरहायोमोन मिथिबायदि ओजों साहानिफ्राय सानग्रोनानै गावनि उसुं गोदासिम जेनो सोरजों देरहायोमोन खोलाहा थानाय राजबंशी बिहारि बेंगलिफोरजों देरहायोमोन दाना बै बिहारि राजबंशी बेंगलिफोरनि नेताया इउपिपिएलआव जयेन जाजोब्बाय बेखायनो 50% बै राजबंशी बेंगलि बिहारिफोरनि भटआ इउपिपिएलआवसो फैबाय दङ दा गतिके हाग्रामा महिलाया मोननैबो समस्यायाव जेननो थांबाय दङ बेखौ नोंथांमोना सानबा जानायना सिगिनांसो दायलग होदों होननानै आरो आथिखालाव मा खालामबाय दं बेखायनो माबाया बिटिआ मोनसे पलिसि खालामबाय दं आजिखालिथ' ससियेल मिडिया दंसै नालाय बयबो नुसै फेसबुकआव नायबानो ओंखायनो मा खालामबाय दं बिसोरो दानिया मोनथाम मोनब्रै समस्तिनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै बुथुम बिराद गिदिर मिटिं खुंनानै ससियेल मिडियाआव मा होनो आबुं समस्तिनि मिटिं होननानै बुङो खिन्थु दिनै नोंथांमोनहा बेहाय मिटिं जादों बेवहायथ' दिहिरानिल'सो दङ ना बेलेगनि दं नामा गैया खिन्थु क'क्राझार चिराङाव मा खालामबाय दं आथिखालाव बेयाव दिहिरायाव मिटिं जायोब्ला मुसलपुरनि बागानपारानि कक्लाबारिनि रायजो राजाफोरखौ लायै बुथुमनानै मिटिं खालामबाय दं दाखालि जोंनि जायगायाव कक्लाबारियावबो जादोंमोन मिटिङा जोंनि कक्लाबारिनि रायजोफोर दं होनोब्ला खोब बारा 1000सो दङ 1000 बेबो जेसेबां गावसिनि सापर्टारफोर दङ सब बुथुम खालामजोबदों न'खरसेयाव सानै दंबा सानै साथाम दंबा साथाम बुथुम खालामजोबनानै जोंनि एरियायाव बे कक्लाबारि समस्तियाव 1000 एरियानि मानसि बिनिफ्राय नोंथांमोननि बे निकासि बिलाइखौ थांदों सोरबा थांग्राबो थानो हागौ बेवहाय दिल्ली मिटिङाव कक्लाबारियाव बे निकासि बिलाइनिबो थांदों मुसलपुरनिबो थांदों ओमफ्राय सालबारिनिबो फैदों बेजों गासै मानसिफ्रा 2500 जन जादों बेखौनो देखायलायबाय ससियेल मिडियाआव हाजार मानसि जादों बे गावखौ थगायना लानाय नङा गेलेनाय गावखौ थगायना लानाय नङा कक्लाबारियाव बोरै देरहानांगौ जाखो बिपिएफआलाय असम्भब कक्लाबारियाव बिपिएफ देरहानायनि ओंथिया जाबाय मा खाथाखौ दै लानाय खाथाखौ दै लाजानो गियो कक्लाबारियाव खुनु दिनावबो देरहानो हाया बिपिएफआ दिनैनिफ्राय 2 मास सिगाङावनो जोङो कक्लाबारि समस्तियाव 28,000 भटखौनो थालामारि खालामनानै दोनबाय लकडाउन खालामखानानै दोनबाय माबोरै देरहानांगौ जाखो कारण धीरेन बर'आ
गाव लाबोनाय बे एकर्ड बिटिआर एकर्डखौनो दुसिबाय दं नेवसिबाय दं जोंनि कक्लाबारि समस्थियाव जेब्ला केम्पिं खालामो रायजो राजाफोरनि खाथियाव जेब्ला थाङो मा बुङो बिथाङा गोलोमफ्रुलायो 1 घन्टा गाहाम लेक्सार होनानै खालि बिटिआरआव जेबो गैया प्रमद बर'आ फोथाय खेबस' खालामबाय बेखौनो बे बुंबाय थायो गोलोमफ्रुलायनानै गाव जे भट बिनो फैदों बेखौबो बावलायलाङो भटखौबो बिनो बावलायलाङो दा जोंनि समस्थिनि रायजो राजाफ्रा बुंदोङो बिटिआर एकर्डआव जुदि जेबोआनो गैयाब्ला नोंथाङा मानो सिगनेचार होनाय बिटिआर एकर्डआव जुदि जेबोआनो गैयाब्ला नोंथाङा हाजार मानसिजों मानो आर'नाइ फालि सुजानाय बिटिआर एकर्डआव जुदि जेबो गैयाब्ला दिल्लीनिफ्राय एकर्ड खालामखांना फैनायनि उनावहाय बै बरबरियाव नोंथाङा मानो बुंनाय जों बिराद मोनसे मोजां एकर्ड लानानै फैबाय जाय एकर्डनि गेजेरजों जोंनि जातिनि जेंनाया सुस्रांजासिगोन बिटिसिआव थानाय गुबुन जाति जनगोष्ठीफ्राबो एखेलेगे जौगानो हासिगोन होननानै बुंनाय बेबायदि सोंथि सोंदों जोंनि समस्थिनि रायजोफ्रा बिनि फिननायखौ होनो हायाखै बेखायनो बिटिआर एकर्डखौ जेसेनो दुसिबाय दं जेसेनो नेवसिबाय दं धिरेन बर' आरो बिपिएफनि भटआ जोंनि कक्लाबारि समस्थियावबो खमायबाय दङ जोंहाथ' सन्देह दङ बे 4000 भट मोनगोन ना मोना होननानै प्रमद बर'नो इउपिपिएल हान्जानो आरो प्रमद बर'खौ बिटिआरनि सिट खालामनांगौनि सार्थ'आव जों गासै रायजो राजाफ्रा गोसो गोरबोआव मोनसे थांखि लाखाबाय आरो जोंनि गोसो गोरबोनि दरजाखौ थाला मारिनानै थालाखौ दैयाव फिनजाब गारहरबाय बेखौ फैसाजों खुलिनो हाया होननानै बुङो दा बेखायनो रायजोफोर जोङो कक्लाबारियाव खामानि मावनायनि ओंथिया नैबेल' प्रमद बर'खौ जों 40टा समस्थिनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै देरहानांगौनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं खालि देरहानायनि थाखाय खामानि मावाखै दा बेवहाय नोंथांमोननि बे गिदिरा समस्थियाव थानाय सोरबा उरुप्लेननि मानसि सोरबा नांगोलनि मानसिफ्रा बुङो खोनादों जोङो मालाय जोंलायनो कक्लाबारियाव प्रमद बर'आ जेनखागोन जोंनावसो मा मोनथिगौ बेयाव थानाय मानसियालाय जोंनावसो जोंनियाव फां बे गिदिराया बै जोंनि गिदिराव बिराद खुरमाबाय बागिफोर दङ सिंगिबानो जाबाय नङा होमबा दा गतिके गुबुननि खोथाखौ लानानै लाब गैया रायजोफोर आं जुदि नंखाय खोथा बुंदोंब्ला 1.5 मासल'सै बे प्रुफ जानो नंखाय जुदि बुंदोंब्ला नोंना नङा गतिके मानो बुङो आं जुदि बुङोब्ला गाबोननिफ्राय साना सोनाबा ओंखारसिगोनलै रायजोफोर सोरबा नंगौ सानबाय नाथाय बेदि नंखाय गाबोन खैथा बाजियाव प्रुफ जागोन बियो सारा मिडियाआवनो मिथिया ओंखारसिगोन नंगौना नङा दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जों इउपिपिएल दोलोआ आंथ' दहाय बुंबाय बबे समस्थियाव जों बेसेबां देरहागोन दा बेबायदिनो जों इउपिपिएल दोलोआ गाबोननि दिनावहाय 27टानिफ्राय 30-32टा समस्थियाव देरहानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव रोखा जादों रायजोफोर खाथां जाबाय फाइनाल जाबाय बेखौ रावबो हमथानो हाया कारण আজি আমি সবে পরিবর্তন বিচাৰিছে আমার যেগুলা নন বড় মানুহ আছে আমার নেপালী হোক মুসলিম হোক আদিবাসী হোক একেলগে কৈ আহিছিল যে 17 বছৰে আমাক বঞ্চিত কৰিলে বিপিএফ চৰকাৰে কেতিয়াবা কি কৈছিল বড় সকলে বলিও কৈছিল কিন্তু আমিও কৈছো আপোনালোকে কৈছে যে 17 বছৰে আমাক বঞ্চিত কৰিছিল আমিও কৈছো আমিও বঞ্চিত হৈছো আৰু আমিও 17 বছৰ বঞ্চিত হোৱাৰ কাৰণে আজ আমি পিছি দিয়াৰ পৰা আজি ইউপিপিএল হৈ আহিছো কিন্তু আপোনালোকে যিহেতু বড় মানুহ নহয় এই হিচাপে কি কৰিলে অবড় সংগঠন কৰিলে আৰু বহুতে স্কোপ ল'লে গাঁৱে বিটিচি এটা ভাল ৰাজনীতি হ'ব এই ৰাজনীতিটো হ'ব বড় অবড় বিভাজন যোগেশ্বৰ কলিতা আহি গ'ল হিৰাচৰণে আহি গ'ল কৰ্মৰ পৰা তাৰপিছত কি কৰিলে আমাৰ আদিবাসী হওক নেপালীয়ে হওক মুছলিমে হওক এটা আবেগিক কৰি পেলালে কি কৰে হিৰাচৰণে কেতিয়াবা যদি ৰাতি দুৰ্নী বাগানত যদি কেম্পিং কৰিব আহে কি ক'লে সি
কালিৰ দিনত যদি আপোনালোকে বড়ো মানুহক ভোট দিয়ে, বড়ো মানুহক শিকাই দিয়ে, কালিৰ পৰাই বড়ো ভাষাত কথা ক'ব লাগিব, কালিৰ পৰাই দখনা পিন্ধিব লাগিব যিবিলাকে, কালিৰ পৰাই আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালীবোৰে বড়ো মিডিয়ামত পঢ়িব লাগিব। আপোনালোকে আবেগিকভাৱে ভোট দিব, দুইবাৰ জিকাই দিলে, তাৰপিছত কি হ'ল? আজি চিন্তা কৰিবলৈ বাধ্য হৈছে যিবিলাক বড়ো মানুহ আছে যে 6 বছৰ আমি দুবাৰ জিকাওয়ার পাছত হীরা চৰণীয়াই কি কৰিলে আমাৰ কাৰণে, কি কৰিলে আমাৰ কাৰণে? হীৰা চৰণীয়াতো আমি কোনোদিনাও শুনা নাই। কেতিয়াবা যদি মিডিয়াত সি কৈছে কথা, কোনোদিনাও ৰাস্তা বনোৱাৰ কথা কোৱা নাই, দলং বনোৱাৰ কথা কোৱা নাই, ডেভেলপমেন্টৰ কোনো কথা কোৱা নাই। কি কৈছিল সি? অকল বড়ো অবড়ো বাকি একোই নহয়। আৰু কি কৰিছে? কেতিয়াবা যদি দুই বন্ধুৰ মাজত যদি কাজিয়া হয়, মোৰ হানিবাৰী আছে এটা বন্ধু, আপোনালোকে জানে চাগে, হানিবাৰী মোৰ বন্ধু হয়। ধৰি লওক হানিউল আলি আৰু মই মোৰ খালো, মোৰ নাহে ধৰি লোৱা যাওক, হানি আৰু আলি আৰু মই মোৰ খালো, খাই যায় আমি কিবা কাজিয়া কৰি, কাজিয়া হয় হানিবাৰী ঠাং দিলে দিলাবে কৰি ল'ব, হানিবাৰী তেজ ওলাই গ'ল। তাতেও কি কৰিছিল? হীৰা চৰণীয়াই আহি পেলাই বড়ো অবড়ো সব বড়ো মানুহে আমাৰ মুছলিম ভাইক, আমাৰ বড়ো মানুহ দুলাবে কৰি দিলাক, গতিকে ৰাস্তাত ওলাও, আমাৰ অবড়ো সকল বিটিচি নিৰাপত্তা নাই, গাঁও কৰ্তন কৰিব লাগে। এনে ডাইলগ গাঁও কৰ্তন কৰিব, গাঁৱে যদি কৰ্তন হয় কি ৰাজনীতি কৰিব বিটিচি? বিটিচি যদি অবড়ো গাঁৱে নাথাকে, হীৰা চৰণীয়াই কি ৰাজনীতি কৰিব? ই এনে ডাইলগ। তাৰপিছত কি পইচা কালেকশ্যন কৰিছিল, গাঁও কৰ্তন কৰাৰ নামত হাজাৰ হাজাৰ পইচা কালেকশ্যন কৰিছিল। কি পইচা মাকা ক'ত গ'ল? এতিয়াও কৰিছে আমাৰ ককলাবাৰী, বোলে গাঁও কৰ্তন কৰাৰ কাৰণে পইচা লাগে। কিয় পইচা লাগে? গাঁও কৰ্তন কাৰণে বিদ্যাৰ একদত আছে, যদি কোনোবা থাকিবলৈ ইচ্ছা নাই যাব পাৰিব, ইয়াত পইচা টকাৰ কোনো কথা নাই। কাৰণটো কি? পইচা তুলি আৰু খাব, যোৱাৰ বাৰৰ নিচিনা। ঠিক তেনেকৈ আমাক কি কৰিছিলে? দুই বন্ধুৰ মাজত কাজিয়াটো আমাক কি কৰিছিলে? বড়ো অবড়োৰ কাজিয়া কৰিছিল হীৰা চৰণীয়া ডাঙৰীয়াই, যোগেশ্বৰ ডাঙৰীয়াই। এনেকুৱা কাজিয়াটো অসমতো হৈছে। অসমতো দেখা পাইছো আমি, মংগলদৈত দুবাৰ দেখিলো আমি, তাতে চৰ অঞ্চলত থকা মুছলমান বিলাকৰ ঘৰটো জ্বলাই থাকে। সেইটো কি কয় মিডিয়াই? মুছলমান বিলাকৰ যদি ঘৰ জ্বলাই দিয়ে অসমত, সেইটো কি কয়? বোলে এখেতসকলে সন্দেহজনক নাগৰিক আছিল, সন্দেহজনক বাংলাদেশী আছিল, কি কাৰণত ঘৰটো জ্বলাই দিছে? যদি সেইটো বিটিচিৰ হয় কি কয়? বড়োৱে অবড়োৰ ঘৰ জ্বলাই দিছে। ঠিক তেনেকুৱা ৰাজনীতি কৰি পেলাই আমাৰ মাজত বড়ো অবড়োৰ বিভাজন আনিছিল। আমাৰ ককলাবাৰীতো কি হৈছিল? কোনোবা যদি অবড়ো মানুহে, কোনোবা দাস মানুহ, কলিতা মানুহ, নাথ মানুহে যদি বড়ো মানুহৰ ঘৰত যায়, 500 টাকা জৰিমনা আছিল। কিমান লজ্জাজনক এইবোৰ। গতিকে সেইবিলাক বিভাজনৰ ৰাজনীতি কৰি পেলাই আমাৰ মাজত ভাইৰ মাজত ভুল বুজাবুজি কৰিছিল। গতিকে আজিৰ দিনত চবে বুজি পাইছে যে হীৰা চৰণীয়াই নিজৰ ৰাজনীতিৰ স্বাৰ্থৰ কাৰণে কিবোৰ কৰি আছিলে। কোনো উন্নয়নৰ কথা চিন্তা কৰা নাই, আমাৰ নিৰাপত্তাৰ কথা চিন্তা কৰা নাই। গতিকে আমাক পৰিৱৰ্তন লাগে বুলি পৰিৱৰ্তন বিচাৰি পেলাই আজি ইউপিপিএল দলৰ আদিবাসীৰ, মুছলিম ভাইসকলৰ, নেপালীসকলৰ, বেংগলী ভাইসকলৰ যিমানখিনি চিন্তা কৰিব পৰা জানা বুজা ব্যক্তি আছে, আজি সকলোৱে ইউপিপিএল দলত যোগদান কৰি পেলাই পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থৰ কাৰণে কাম কৰি আছে। এতিয়া পৰিৱৰ্তনৰ যদি কথা কয়, কাৰ লগত পৰিৱৰ্তন আহিব? বিজেপিয়েতো কোনোদিন চৰকাৰ গঠন কৰিব নোৱাৰে, গতিকে বিজেপিৰ দ্বাৰা কোনোদিন পৰিৱৰ্তন নহয়। কংগ্ৰেছে কোনোদিন চৰকাৰ গঠন কৰিব নোৱাৰে, জিএছপি কোনোদিন চৰকাৰ গঠন কৰিব নোৱাৰে। গতিকে আজিৰ দিনত যদি আমি পৰিৱৰ্তনৰ যদি কথা কয়, বিজেপিৰ বিকল্প হৈছে ইউপিপিএল। গতিকে আজি চবেই বুজি পায়, আজি ইউপিপিএলত যোগদান কৰি পেলাই পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থত আদিবাসী নেতাসকলে হওক, মুছলিমৰ নেতাসকলে হওক, বেংগলীৰ নেতাসকলে হওক, আজি ইউপিপিএলৰ হৈ কাম কৰি আছে। গতিকে
BTC থাকা যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠী আছে এই জাতি জনগোষ্ঠীবোৰৰ 70% আজি ইউপি দলক ভোট দিবলৈ গৈ আছে গতিকে ইউপি দলক আজিৰ দিনত ৰাখিব পৰা কোনো ৰাজনীতি শক্তি নাই BTC ইউপি দলে চৰকাৰ গঠন কৰিবলৈ গৈ আছে আসলে কি এটা জানা হ্যাঁ জানা অসমীয়া ভাষা ভালকে নাজানে অলপ অলপ শিকাই আছো মানে শিকি আছো ন আপুনি দাঁড়াই जाफोर मटर साराव फैगासिनो दं आंगोलाव खोथा बुंला आं आरो मथंगुरियाव थांबावनि रायजोखौ ओइ मथंगुरि सिनायोना मथंगुरिखौ सालबारि बारलांनानै जों गोरसि दैमा बारना बेयाव थांबावनांगौ दा मोनसे रायजो राजा नोंथांमोन गोलाव खोथा बुंलिया दिनै जोंना इउपि दलानो सरकार गठन खालामबाय थानो दंखायो आरो दिनै नोंथांमोननि बे समष्टिनि बिजाथि जगदीश राम सियारि दा बिथांनि देरहानायाबो दिनैनि दिनावहाय निश्चित जानानै दङ मानोना गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्राबो खालि सोलायथारनांगौनि सार्थ'यै इउपि भोट होनो थांबाय दं गतिके नोंथांमोननि समष्टियाव जोंनि इउपि दलानो देरहानो थांबाय दं बिटिआरआव प्रमद बर'आनो सिट जानो थांबाय दं इउपि दलानो सरकार दानो थांबाय दङ गतिके जोंहा गुबुन माबा मोनसे खोथा सिन्ता खालामनो गोनांथि गैया इउपि दलानो जुदि सरकार दागोनब्ला नोंथांमोननि केन्डिडेट जगदीश राम सियारियानो जुदि देरहाखासिगोनबा दिनैनि दिनाव सोरबा BPMनो सोरबा एर'प्लेननो सोरबा पद बिबारनो पद होनांगौनि जेबो ओंथि गैया माबोरै ओंथि दं नामा रायजो जेबो ओंथि गैया खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि बिफा देग्लाय जिहेतु रायजो राजाफोरखौ गावसोरनि मावनायजों कनभिन्स खालामनो हायाखिसै रायजो राजाफोरनि सायाव बिस्रा जिहेतु बिसासा गैलिया गावनि सायाव मोनसे बिसासा गैलिया दा बेखायनो फैसा थाखानि न' होगोन दा जायफोरा फैदों बे मिटिङाव बिथांमोनखौ लोगो हमहैगोन एर'प्लेननियाबो लोगो हमहैगोन दहायनो आं बुंदों एर'प्लेनजों नांगोलजों बे दिराव खुनु पार्थिक्य गैया बे एर'प्लेनानो नांगोल जानानै दंलै नांगोलासो जंगल जानानै दं बे सा दुखुनांथाव बेखायनो बै नेपालिफ्रा रिभिजनांगौ नंगौना नङा दा बेबायदि आरोखि दा गतिके फैनानै बुंफैगोन 500 थाखा 1000 थाखा रानफैगोन दै मादै बाजै बै इउपि मिटिङाव मानो थाङो माला खुन्दुं होफेरनाय बिसोरलाय माला मुस्रि होफेरनाय माला न' होफेरनाय जोंसो होयो दिनैनिफ्राय थांनो नांलानो 500 थाखा ला नो 1000 ला बेबायदि बुंफैगोन मा बे 500खौ लानानै बे 1000सोखौ लानानै 5 बोसोरनि थाखाय जों गावखौ फाननोसै नामा गाबोननि दिनाव 500 थाखा लानानै 1000खौ लानानै बै एर'प्लेननो नङाबा बे नांगोलनो भट होनायनि ओंथियानो जाबाय मा गावखौ 5 बोसोरनि थाखाय 500 थाखायाव फानबाय गावखौ 5 बोसोरनि थाखाय 1000 थाखायाव फानबाय नङा होमबा दा बेबायदिनो बै आदामोनखौ लोगो हमफैगोन बिसिना बेलेग लायो हिनजावफोरनिया ल'बा बेलेग नालाय हौवाफोरनिया ल'बा बेलेग बिसोरखौ लोगो हमफैबा मा खालामो जौ बथलनै लाबोयो अमा बेदर 2 केजि लाबोयो जाहोबाय लोंहोबाय एसे फेबाय नालाय बुंबाय आराम इउपि मिटिङाव थांनो नाङा मानो थांनाय नोंलाय नोंनोथ' गंनै लोंहोबायानो नो 500 थाखा लाबाव लोंनानै फेबाय नालाय बेबो मा जाबाय आं इउपि बिलखौ होआ आङो फैनाया मा बुंदों बिसोर खोनासंनो थांदों आं होआ लाबो प्लेटखौ गांब्रै जाबायानो होबाय गांब्रै गाहाम आलिना लाबाय बेबायदि थगायजाबाय थांसै नामा नङा होमबा बेबायदिसो थगायजानायनि दिन गैला दा बेखायनो आं बुंदों जौखौबो लों अमा बेदरखौबो जा फैसाखौबो ला भटखौ होनो नाङा भट होनायखौ रावबो नुवा नुयो नामा रावबो नुवा थाबबो नाङा थाबबो नाङा थाबबो नाङा माबासो जायो फैल'सो जायो
फिल्मनि फैसा राननायखौ लाबाय फुल जाबाय नङा होमबा दा गतिके गोनो गोथो सानबाय थानो गोनांथि गैया जायफोर गोनो गोथो सानबाय दं आरो बेवहाय सोरबाफोर एर'प्लेन थाखागोन बेवहाय बांसिन नांगोलखौथ' ओंखाम खनसे मोनबाय आङो नांगोल माने दिरा समस्थियाव राजु बरालखौ एर'प्लेन थाखागोन एर'प्लेननि माने बै माबायानो हाग्रामायानो दा बिबानो दा बेखायनो बुंगोन आं बिथांमोनखौ दा दिनै इउपिपिएलआनो सरकार दानो थांबाय दङ बे खाथां जाबाय नोंथांमोननि समस्थियाव जगदीश रामसियानो देरहाखासिगोन बेबो खाथां जाबायब्ला बे उरुपेयाव फरायनायनि मा ओंथि दङ गैया जों बयबो सोलायनो नागिरबाय नोंथांमोननि समस्थिनि रायजो राजाफ्रा गासिबो सोलायनो नागिरबाय आरो सोलायना फैगासिनो दङ बे सोलायनायजों सोलायफानो रोंनांगोन सोलायनायजों जाय सोलायफानो रोङा बेखौ आउटडेटेड होनना बुंदों इंराजियाव बर'नि जाम्बा सोलायनायजों जाय सोलायफानो रोङो बेखौ आप टु डेट होननानै बुङो जों गोदोनिफ्रायनो सोलायबोबाय थाखादों नङा होमबा सोलाय जों बेबायदि महर मोनफैदों मोख्रा बायदिसो मोनदों मानसिया मोख्रायानो मानसि मोनदों मिथिबाय सोलायबोनानै दा जाय बेफोरबायदि महर मोनबाय बिसोरखौ मानसि होननानै बुंबाय आरो दा जायफोरा सोलायनो हायाखै बिसोरखौ दाबो मोख्रा बांगर चिम्पान्जि होननानै बुङो दिनैनि दिनावबो सरकारा सोलायखासिगोन मानोना जों गासैबो बुस्थुआ सोलायजोब्बाय जों गोदान सरकार लाबोनोसै बे 17 बोसोराव हाग्रामा जाबाय नङा होमबा जों एबार गेलेनाबो नायनोसै परिबर्तन खालामनोसै होननानै जों बयबो सिद्धान्त लाबाय जों सोलायजोब्बाय गतिके नोंसोरबो सोलायफानो रोंनायासो गियानिनि बाथ्रा सोलायफानो रोङाबा बेखौ जाम्बा होननानै बुङो नङा होमबा जों गोदोनिफ्राय सोलायबोबाय थादों गोदो बै माबामोनखौ बाजैमोनखौ मादैमोनखौ साइकेल सलायनाय नुयोबा बिसोरो मा होनना बुङो खेमाफोरनिफ्रा मा होनोमोनलाय साइकेल सलायनाय नुबा बिसोरो होनोमो बाइकफोरा साइकेल जा मानसिया सोरनांगौ साइकेल सलायनाय नोंना गोदो दानि दिनाव साइकेल सलायनायखौ सोर मावो मानोना जों सोलायनायजों सोलायफाबाय साइकेल सलायनाया जों गिदिर बाथ्रा नंलिया गोदो खिन्थु गिदिरमोन दाथ' मा खालामबावबाय हिनजावफ्रा जिन्स लंपेन्ट गाननानै बाइक सलायबाय बुलेटसो सलायबावो सोर मा बुंदोंथाय रावबो बुङाखै जुगानो बेनो खारन सोलायबाय जुगा सोलायनायजों जाय सोलायफादों बिसोरखौ आप टु डेट होननानै बुङो सोलायनायजों जाय सोलायफानो रोङाखै दाबो गामि सिख्ला होनना बुङा होमबा गामि सिं माबा सिख्लाफ्रा देलायनो रोङानो बावो बिउटि पार्लाराव हाबै देलायनानै दाना हिनजावफ्रा जाय बिउटि पार्लाराव हाबनानै खानायफोरखौ बोनो रोंला बिसोर बाय गामि सिंनि हिनजावखौ मानोसै दाबो सोलायनो रोङाखै बिसोरबा नङा होमबा दा बेखायनो दिनैनि दिनावबो नैबे इलेक्सनाव जाय सोलायनो रोङाखै बिसोर जाम्बा होननानै बुंदों गोदोनिफ्रायनो जों सोलायबोबाय थाखादों गोदो मेथाइ दंमोनलै ओरैजाय माबायदि मेथाइ गोदो खार सालि दिनैनो खालाम आंनि न'निफ्राय नोंखौ लाबोनायनि गोराय आइ आफा बिदा फंबाय आंखौसो सैया जाबाय बिराद मोजां खोनादोंना बे मेथाइखौ दानिया माबायदि खनफैलायबाय सोलायलायबाय माबायदिमोन खार सालि दिनैनो ओंखारलां आंनि न'निफ्राय बेखौनो मा खार सालि दिनैनो आंनि न'निफ्राय सोलायनायजों सोलायजोब्बाय दा बिदिनो बै जोंनि जायगायाव उत्तम चन्द्र केरकाटारि होननाय सासे मेथाइ लिरगिरि दंमोन गोबां मेथाइ लिरो बे रेडिअ'आव बेनाव दोंसे मेथाइ दंमोन सुरबो होदोंमोन गावनो मेथाइआ माबायदिमोन
संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां गोदोनि उन्दैबो खाम सिफुं जथा सेरजाजोंसो खनोमोन बे दाना बे मेथाइखौ आबौ सुलिखाया लांफैदों जाहैबाय उत्तम चन्द्र कलकातानिफ्राय लांफैबाय नालाय बुंहरबाय उत्तम चन्द्र कलकातारिया नै बिनानाव मेथाइनि सुरानो जाहैबाय संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां जागोन दे आदा बेबायदि होनना लाना थांबाय आबौ सुलिखाया लाना थांना दाना न'आव रियासल हैबाय आबौ सुलिखाया रियासल हैबाय न'आव संसारनि महरा आयु माबोरै बुंनानै बे बिसोरखौहा सेंग्राफोरनि अन्थाइखौ फैगारोना सोलायनांगोनहाय जाबाय आबुलिखा सिख्लानि समाबो सुबिदा सोलायनांगोन होननानै सुखौनो सोलायहैबाय जोंजों गोरोबना खननांगोनहाय होननानै दाना बे सुखौनो सोलायहैबाय माबायदि रोजाबहैबा आबु सुलिखाया ओरैजाय रोजाबहैबाय आरो संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां रोजाबहैबाय दाना अरिजिनेला माबायदिमोन नालाय संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां बेखौनो माबा संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां रोजाबहैबाय सोलायबाय आरोखि समजों लोगोसे सोलायफाबाय सोलायनांगोनहाय होननानै दानि आरो बे एखे मेथाइखौनो दानि सेंग्राफ्रा लांफैलायबाय बैसोर फंबायमोन बायदिया लावथब सेंग्राफ्रा आफुदेक सेंग्रा होनना बुंदों बिसोरखौ बोसोराव सनाबो रानलायो बिसोरो सनाखौ माब्ला जोंखौसो गानो बलफोरखौनो सना रानलाय फाग्ला रानलाय बर'फोरखौ ओरै फारसे खालामबायो नङाबा ओरैबो हांबायो सोरबा बायदि लायो सोरबा उन्दैया क्ला हाग्राना माबा आखिबायनानै लायो सोरबा आफुदेक सेंग्रा होनना बुङो गामि आरो लंपेन्टखौ माबायदि गानो लंपेन्टखौथ' माबा सिमाइनिफ्राय थिंगिसो गायहरसो गानो उनथिंजाय नायबा माबा खिबुनि थंखेखौ नुयो गोदावथ' गाखोबायना जोंनि गोसोआ जाना आं बुजिना हरगाना बायदिनो आफुदेक सेंग्रा होनना बुङो गानो बिसोरनो लाना फैलायबाय दानिया माबाखौ आबौ सुलिखानि मेथाइखौ दाना बिसोर माबायदि रोजाबफैलायबाय जुगजों गोरोबना रोजाबनांगोनलै होननानै बिसोर ओरैजाय रोजाबफैलायबाय आरोखि संसारनि महरा संसारनि महरा बेसे मोजां बेबायदि रोजाबफैलायबाय बिसोर सेंग्राफ्रा दानिया फाग्लालाय निग्र'फ्रासो रोजाबो बेबायदिनो दाना बे सेंग्राफ्रा बिदि रोजाबफैलायबाय तारमाने बेखौनो बुंदों परिबर्तन बेखौनो बुंदों सोलायनाय सोलायबोगासिनो दङ जोङो बे सोलायनायजों सोलायफानायफोरखौ जोङो बुद्धियाव होनानै बुंबाय दा बेखायनो बुंनाया दा सोलायखासिगोन जों सोलायथारसिगोन इउपिपिएलआनो सरकाराव फैखासिगोन नोंथांमोननि समस्थियावबो जगदीशआनो देरहाखासिगोन बेनो मा फोथायनायनि ओंथि दंबावो मा नाहरखो दा गथिखे सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ गाज्रि बाथ्रा नङा बियो दा बेखायनो जोंहा गोनो गोथो जानांगौ गैला रायजो राजा नोंथांमोन आंहा फोजोबनोसै नोंथांमोनखौ मोनसेल' खावलायबाय जाहाथे बिसायख'थिया फैयोब्ला बयबो ट्रेक्टरनि सावगायाव भट होयो आरो बेवहाय थानाया जुदि
सासेयाव सानै लाबोदेरब्लानो जेनगोनफा सासेयाव सानै लाबोदेराब्ला गैला देरहाखाबाय दा बेखायनो जगदीश राम सियारिखौ सबसिनै देरहाथारनांगौनि थाखाय जाहाथे नोंथांमोना बयबो दायित्वखौ लाबावो आरो ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो भट होयो बेखौनो खावलायनानै आंनि बुंथिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय थेंक इउ